दिनै थार्ड डे नामा जोंना प्रग्रामा ओंखारलायबाय नै जोंहा मोसानो थांलायसैलाय जों थानाय बिल्डिंआनो सोर बोरै बोरै माबायदि बायदि देलायखो मा साइज सोरखौ बेसेबां मोजां साइजनि सोरखौ नुवाखै ओइ अबाव दोनखो नोङो मेकआपखौ दोंबायनो आं टेस्ट खालामनानै होसिगोन बियो मोसाहैलायनोसैलाय हायलालाय हुइलालाय दैमा जिङाव फुख्रि सेराव दुगैलायनोसैलाय फुख्रियाव जब्ल'। दिनै थार्ड डे प्रग्रामनि थाखाय ओंखारलायबाय मोसादोलाय मेंग्रुलायनाय मैया दाख्लै साननैनि थांनाय फैनायखौ मोजांखौनो होनो मोनासै भिडिअखौ मोजां खेबनो मोनिखाय बेखायनो दिनै मोजां खेबफिनसै आङो दै लाबाय दै नै सान्दुङाव नायनानै आं मेगना मिथिबायना मेगनखौनो नुला खामसालि होनाय थाबायनानैसो थांनांगौ ससे गोलावनो नै गान्जा सोबग्राया जा सोबखायो बेखौनो मालाय सोरनोबा नांगौ नामा बेखौ गान्जा सोबग्राखौ मोनसे लांनोमोन हैनोमोन आङो सोबनोसो लुबैलायलांबाय बेखौ नुनानै रश्मि नावलाय नोंनि देलायना दहाय नोंखौ नुनानै थिगसे मिनिनो ओंखारखादों आङो माबोरै देलायहोदोंलै बेखौलाय होननानै दहाय नोंखौ नोंनि महराव नुवाखैब्रा एकदम सोरनिबा महरावसो नुदों ओरैनो साइसखामोन मानसिया देलायनानै असाइससो नुबाय दा मा होनो ना दिनै मा बायनानै लांगोनसो नोंसोर मा बायबावगोन होनदों दिनै आंना फैसा गैला मोनसे बायनानै जोबजोबबाय फाग्लासो बायनानै लस मोनखांबायना आं दिनै आइलेस लानाया गाहायाव जादों नामा दोंखुमनाय खुमनाय मोनगासिनो जै आइलेस लाबाथाय आं मेगनखौनो नायनो हाया गीता महा उत्सबनो गेटआ मोनजेनबाय नै हाबलांसैलाय हाबदो हाबदो गोजान गिदिं खननाय स्टेजआ बैयावबो स्टेजआ मोनफा मोनफा फारि फारि दंजोबो जिं जिं बेलासियाव बांसिन मानसि जायोना दा फुङाव बारा मानसि गैथ'आ स्टेजआ नैबे मोनसे बेयाव प्रग्रामानो जाया बेयाव मोसायाखै बै उनथिंनियावसो मोसादों बे जाहैबाय गार्गि घाट नैबे स्टेजआ जोङो बैसिम थानानै बै बारे सरस्वती घाट स्टेजआव मोसाहैगोन
बे जाहैबाय गार्गि कार्ड बायनोनो हाया नै अबेबा बुस्थुआ दाम अबेबा बुस्थुआ खम जोंनिथिं मायाबा खमानो बारा खम बुस्थुआनो बारा इदिसो दामफ्रानो थिग गैया माबायदिथाय बियो जानाय नायबा गोथाव नंगौना नङा आखरा गिदिरथार बै बेसेबा गोजाननिफ्राय ओरै गिदिंनानै थाबायनानै मोसाबोनांगौ बैयाव स्टेजआ बैयाव फारि फारि दं बेयाव मोसाबोजोब थ' गोजान थाबायनांगौ जोङो बेसेबा गिदिर दैमाखौ गिदिंजोबनांगौ स्टेजआ नैबे मोनसे मोनलायबाय मा होनो उर्बुसि घाट नैबे उर्बुसि घाट स्टेज ओमफ्राय नै बै जों मोसागोन स्टेजआ सरस्वती घाट बे जाहैबाय उर्बुसि घाट ओइनै सुरु जाहांबाय जोङो बै सरस्वती घाटआव मोसागोन फुराखै नायनायफ्रा सोंनायफ्रा सभी कलाकार कहाँ से आए हैं आसाम से वेरी गुड बिराद सोङो बिराद रायलायो फट' लायो जोंजोंसो जोंबो इसिबां समायना जाबाय ना मानसिफोरा नायगोमोर जोबखायो आरो बिसोर जोंखौ थाथ'लायनानै जमा जालायनानै नायजोबो ओइलाय जोंना सरस्वती घाट स्टेजआ इनै जागायसिगोन जों मोसानो गाखोनोसै नै बेयाव ना खांखिला बिराद गिदिर दङ जों मोसानाय खाथियाव दावफैबाय थायो नै दै सायावसो स्टेजआ गाखोनोसै जों महाराष्ट्रनि मोसागासिनो बेनि उनाव पाट्टा मिसियो लोगो आंना बिराद पाट्टा मिसियो मोनसे स्टेजआव मोसाखांनानै फैबाय नै बैनिफ्राय एबार बैयाव मोसाहैलायनोसैलाय स्टेज मोनसेयाव बै मोनसे स्टेजआव मोसाहैलायनोसैलाय एबार हाय द्रौपदी घाटआव सेजौनि मोसायानो द्रौपदी घाट स्टेजआव सफैलायबाय जोंना इयाव मोसानोसैलाय बै बेसेबा गोजाननिफ्राय थाबायनानै फैनानै नै इसिबां सफैलायबाय मोसानोसै आजा गाज्रि दामोन लोगोफोर आंना रायलायनाया बारा मोजां नङा गोदान भिडिअ ब्लग बानायनाय नालाय गारामायाबो बारा गोदै नङा रायलायनायाबो बाथ्राफ्रा बारा थिग जाथ'वाखै लांगोन लोगोफोर गाज्रि दामोन नै जों बे द्रौपदी घाटआव मोसालायनोसैलाय दैमाया मोजांथार नै फुख्रिया गिदिर मोसागासिनो माबा महाराष्ट्रनिया जोंबो मोसाहैनोसै र' बारा मानसियानो फैयाखै दिनै फुङाव बारा मानसि फैया बेलासियावसो मानसि फैयो
जों दा मोसाखांनानै फैथ'बाय रुमाव दसे उन्दुनानै आरो बेलासिनि मोसानो थांबावनांगौ। दिनै फुंनि ब्लगखौ बेयावनो फट' लानो बाबाव फैनायसैलाय फैनाया नायदो मानसिफोरा माबा सिनेमा टिकेट दाननो फैनाय बायदि फैखायो। और नाचते गाते हुए जोंहा नै बेलासिनि प्रग्राम मोसानो फैबाय। आपके बीच मोनानानै बिराद मोजां नुबाय नै जायगा। कलाकार लोक नृत्य गौर मारिया जोरदार तालियों से इनका स्वागत कीजिए। धन्यवाद। दैजों लाइटजों आंनो मिथियामोन। बेलासिनि मोसाखांनानै फैबाय नै मोनायावसो बिराद मोजां नुयो ओमफ्राय जोंहा नै खेबनोनो सोलाबा। मोसानो दा रुमाव थांसै जाहैनोसै लोंहैनोसै मोनानि माबाखौ नायफैनो मोनाना मोसानाया जोंना मोनायाव जोबो ओमफ्राय मेलाया मोनामानि थायो आरो मोनानि समायना नुथायखौ दिन्थिनो मोननाय जाया। जों दा रुमाव थांनोसै रायजोफोर इयावनो दोनथ'नोसै दे दिनैनि ब्लग भिडिअखौ होननायसो जानोसै दे खर' खुरजादों नै इदि एदावलायबाय थानांगौ रा जा मिनिनानै दोनगोन आङो दे माबाफ्रा बे मानबाथाय बिदि खुरनो आराम जायो। सा लोंसै जोंहा बेयाव जबनो सा लोंफुनानै थांसै। साया गोथावानो जाया बैनिया दखान फिसायाव सा लोंफुनानै थांसै। माबा माबि बायनो लाबोनो गैया।